बे सोमावसारनाया मोनसे फिनिशिङाव फैदों। एबसुनि गनतान्त्रिक सोमावसारनाया मोनसे फिनिशिङाव फैदों आरो बिनि गेजेरजोंनो बिटिआर एकर्ड जादों आरो बे एकर्डआ जोंनि हारिनि गांनाय उखैनायखौ सुफुंनो थाखाय आगानसे गोजौआव फैदों। दा बेखौ लानानै गोबाङानो गोबां खोथा बुंदों, नाथाय एकर्डआ बयनिबो जौगानायनि थाखाय, हारि रैखाथिनि थाखाय आरो हारिनि सोरगिदिं जौगानाय लाबोनो थाखाय बे एकर्डखौ खालामनाय जादों। आरो बे एकर्डखौ नायोब्लानो नुगोन बेवहाय गोबां फसंथान दङ, माखासे गोहोफोर मोनबावनो हादों, माखासे गोनां गोनां डिपार्टमेन्टफोर मोननो हादों। बे गासैखौबो लाजोबनानै दिनै जोङो नायोब्ला बिटिआर एकर्डआ बिएससि आरो बिटिसिनि उनाव नैबे मोनसे गोनां एकर्ड आरो बे एकर्डखौ जोङो मोगथाङाव महर होनो हायोब्ला जोंनि बिटिसि ओनसोला, बिटिआर ओनसोला फैगौ 5 बोसोरनि उनाव सा सानजा भारतनि गासैबो रायजोनिख्रुइ जोंनि रायजोआ, जोंनि काउन्सिल ओनसोला एबा जोंनि रिजना बयनिख्रुइ गोजौआव थांगोन, बे रोखा। हाग्रामा महिलारि बिथाङा गावनो बर' हारिखौ धंस' खालामबाय। सुक्ति मोनसेया धंस' खालामनो हाया, बेखौ लिडारफ्रासो धंस' खालामो। आरो थांनाय 17 बोसोराव माने जेरैबायदि माने बिथाङा खामानि मावबाय, बेवहाय हारिया जौगानो गारनानै फासयनासो थांबाय। बिथांमोना जुदि बांद्राय जौ सेरेबजों गेलेयालासिनो हारिनि थाखाय जौगानायनि खामानि मावनायमोनब्ला हारिया जोबोद जौगालांगौमोन। आरो दिनैनि समाव जोबोद दुखुनांथाव, बिथांमोना सोलोंथाइ, समाजारि बिथिं, जोंनि धोरोम एबा रांखान्थि बिथिं, गुबुन मोनसे बिथिंफ्राव मोनसेबो बिथिंफ्राव गोसो होना खामानि मावाखिसै आरो बेनो जोबोद दुखुनांथाव जादों। दोलोआव मोनसे आइन थायो, मोनसे बेबस्था थायो, सिस्टेम थायो आरो जायनिखि दोलोनि हेंथा खामानि मावो बेखौ बेबायदि साजा होनाय जायो एबा बोखारनाय जायो। आरो दिनै बिथांनि माखासे दोलो गोरोन्थि खामानि मावनायनि थाखायनो बिथांखौ एरख'नाय जादों। इउपिपिएलखौ फेजेनजोबगोन होननानै मोनसे हुमखि होदोंमोन, नाथाय बिथाङा उन्दै बैसोआवनो गोबां जौ लोङो, बायदिसिना गाज्रि गाज्रि खामानियाव बिथाङा लोब्बा दङ, जायखौ जोङो मिथिस्लाबैखाय बिथांखौ दोलोआव लादोंमोन अननानै आरो गोबां मानसिफ्रा खावलायनायलाय। नाथाय जेला जों मिथिबायखि बिथांनि साननाय हनायफ्रा मोजां नङा, अब्ला जोङो बिथांखौ जोंनि दोलोनिफ्राय एरख'नाय जादों। निउट्रेलि खामानि मावो, बेखौ सोरबाया बायनो होननानै बायनो हाया। आरो दिनैसिम साफा सानै हयथ' मेनेज जानो हायो, नाथाय बिथाङा जेरैबायदि खोथा बुंदों बेयो हादोरनि जि सिस्टेम बेनि हेंथायै बुंदों, बेखौ बयबो दुखु फोरमायनांगौ।